Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायदो लोगोफोर आं भिडिअ लाबोयैया गोबाव जाथारबाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जोंना फार्स्टआवनो दङ हिनजाव खारनाय गुबुन हौवाजों हिनजाव दोनखारलांनाय ओमफ्राय बे आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोसै होननानै लाबोनाय जाबाय बेनो जाहैबाय लोगोफोर आं नोंथांमोननो दा स्क्रिनाव होगोन जेनाखि लिरनानै पस्ट होदों मोनसे रायजें बड'लेण्ड निउस चेनेला होदों आरोना बेखौ ओमफ्राय आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखिदों नोंथांमोननो आं होगोन नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन हिनजावखौबो नायना लानो हागोन ओमफ्राय बिसिनिनो मोनसे भिडिअबो भाइरेल जाबावदों आरोना जेनाखि सानै हिनजावा दोनखारलांदोंमोन बैसोर सानै हिनजावनि मोनसे भिडिअ भाइरेल जाबावदों बे भिडिअआ मा बिसोरो दायो ट्रेनाव गाखोबाय आरोना लोगोफोर बिसोरो ट्रेनाव गाखोनाय मोनसे भिडिअआ गोबांथार भाइरेल जाबाय नोंथाङा सोरबा नुवाखैबो जानांगौ ओमफ्राय नुखांनायफ्रा नुखांनायसै ओमफ्राय नुयैफ्रा नायनो हागोन आरोना नैबे भिडिअखौ आं दा दसे उनाव होनो हागोन खिन्थु बे ट्रेनाव गाखोनाय मथेथ' बिसोरो डाइरेक्ट बिसोरो सोनाबहानो थांखागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो बिसोरथ' अबेहाय थाखुमानांगौनो आरोना बिसोरो मोनसे जायगायावथ' खामानि मावहैखागोन खिन्थु गोबांथार जायगायाव जोंनि बर' मानसिफ्रा गोसारलाना दङ खामानि मावनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना बे सानै हिनजावफोरखौ मोनोब्ला अननानै हमनानै हर जाहाथे जोंनियाव बेफोरबायदि बारानिफ्राय बारा जागासिनो ओंखायनो नोंथांमोना बिसोर सानै हिनजावफोरखौ हमनानै हरथारनांगौ आरोना नोंथांमोना बिसोरखौ हमनानै हरथारनांगौ नोंथांमोननि बेबो मोनसे मोजां हाबा मावनाय जागोन नोंथांमोना बिसोर सानैखौ हमना हरनो हायोब्ला नोंथांमोना हमनानै नोंथांमोना नै मबाइल नाम्बार खादों बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरबानो जाबाय बिसोर जेरावबो मा होनो जोंनि बर' मानसि गैला होनजायो जे गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थांबाबो दाब जायगायाव जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा गोसारलाना दंजोबो आरोना खामानि मावनो थाखाय ओंखायनो नोंथांमोना बे सानै हिनजावफोरखौ नुयोब्ला कन्टेक्ट नाम्बार होखादों बे कन्टेक्ट नाम्बाराव फन बुनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन आरोना लोगो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय बै भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो जाहाथे नोंथांनि लोगोआ गुबुन जायगायावहाय खामानि मावनो थाहैदोंबा बिथांनिसिम शेयार खालामना हो ओमफ्राय बै बिथाङाबो बे भिडिअखौ नुनानै गावनि लोगोफोरनो खिन्थागोन आरो शेयार खालामना होगोन बेजों लोगोसे बै हिनजाव सानै फिसायखौ गारना खारलांनाय हिनजाव सानैखौ हमनो थाखाय जोङो गोरलै जागोन आरोना नोंथांमोना हाजासे बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे आंनि भिडिअखौल' नङा जेनोखि प्लेटफर्माव हगारदों बै हिनजाव सानैखौ बेफोर पस्टफोरखौनो नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो गुबुन जायगायाव जेसेबांनाखि जोंनि बर' मानसिफोर खामानि मावहैग्राफोर दं बिथांमोननिसिम नुहो आरोना बिथांमोननिसिम सौहैहो नैबे भिडिअ एबा पस्ट होनायफोरखौ नोंथांमोना शेयार खालामनानै बिथांमोननिसिम सौहैहो आरोना होमबा जोङो बे हिनजाव सानै खारलांनायखौ गोरलैयैनो हमनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बे आपडेटआ थांबाय लोगोफोर दाना फैदो जों सेकेन्ड आपडेटआ जाहैबाय लोगोफोर जोंथ' फिसा फ्रुटि एबा माजा लोङो 10 थाखानि मोनोना मोनसे सिनि दाब्बा बे दाब्बायाव दा मोनसे ओरैबायदि मा होनो गाज्रि जिनिस आरो गोथां जिनिस बे सिङाव दङ बै स्पेसियेलि बेयो माजायाव आरोना मोनसे माजा होननानै मोनसे मोनोना 10 थाखानि लोंग्रा बे लोंग्रायाव ओरैबायदि गाज्रि नायजाथावै मोनसे मा होनो एम्फौ दंमोन आरोना बे सिङाव ओमफ्राय आं बेनि भिडिअखौ होनो हानाय जानाय नंला आं बिनि स्क्रिनशट होना होगोन नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ ओमफ्राय बै भिडिअखौ आं होनो हानाय नंला जिखुनु आं स्क्रिनशट होना होगोन बैखौ माजानिफ्राय मोननाय जादों आरोना नोंथांमोना लोङोबाबो बेफोरबायदि फिसाखौ जोंनि गेजेराव लोंजालानो होनजाबाय बैफोरनिफ्रायबो अनेक बेमार आजार जायो आरोना बे सिङाव मा दं जों बेफोरखौ बांसिनानो नायाना जों बेखौ खुलिनानै नाया जास्ट गरमनि थाखाय जोङो मा गरमखौ सैज' खालामनो हायैनि थाखाय मा जागोन मा लोंगोन मोनना बैफोरबायदि समाव जोङो बेफोर 10 थाखानि मोननाय एसे खमनिखौ जों बायनानै लोङोबा जोंहा फैसा सेभ जायो नालाय बेनि थाखायनो जों 10 थाखा 20 थाखानि बुस्थुफोरखौ लोङो खिन्थु बेफोरबायदि बुस्थुआवनो ओरैबायदि गाज्रि नायजाथावै बुस्थुफोर थायो बे सिङाव ओमफ्राय जों बेखौथ' नाया डाइरेक्ट जोंनो लोंबाय जों दसेखिनि गोजोननाय मोनो बेफोरखौ लोंनानै ओमफ्राय जों लोंबाय नाया हसिया लोंबाय ओमफ्राय दा जों नैबे मोनसे भिडिअ भाइरेल जादों गोबांथार बे नैबे माजानि नामा माजा आरोना बे 10 थाखानि मोनो बे माबाखौ मा होनो लेखानि मोनसे डिब्बा दंना बेखौ 10 थाखानि मोनो बेखौ जों बयबो बांसिन मानसियानो इउज खालामबाय एबा लोंखायो बे सिङाव मोनसे एम्फौ मोनदों आरोना मोनथाम बे
बक्सआवनो एम्फौ मोन्दों माबा दिब्बायावनो ओमफ्राय नोंथांमोना एबार बेफोर बुस्थुखौ बारा इउस खालामनाङा आरोना जोङो ओमफ्राय अनेक बेफोरनिफ्राय अनेक बेमार जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आं बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय